हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दायो आं नोंथांमोननो गोदान आपडेट लाना फैदों। बेनो जाबाय पेरामिलिटारिनि जाय नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना कचिं लानो हागोन। बेनो जाबाय उदालगुरियाव। बे जाबाय लोगोफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नाथाय गुबुना जागासिनो दङ। बेनिफ्राय उदालगुरिनिया जागोन जन उदालगुरिनिया उदालगुरि कलेज प्लेग्राउन्डआव जागोन। नोंथांमोना कन्टेक्ट खालामलायनानै फैनो हागोन जायफ्रा गोसो गुदुं बाहागो लानो हागोन एबा नोंथांमोना कचिं एबा ट्रेनिंखौ लानो हागोन। बेयाव अनलि बड'सफ्रा लानो हागोन नाथाय गुबुन जाथि फैयोब्ला नोंथांमोनाबो मोननो हागौ नोंथांमोननि रायलायनायनि गेजेरजों। नाथाय बे अनलि फर बड'स जाय नोंथांमोना बिटिआरनि एबा उदालगुरिनि नोंथांमोना बेयाव लानो हागोन आरो लोगोसे नन बिटिआराबो जुदि नोंथांमोना कम्फर्टेबल जायोब्ला लानो हागोन। दा बे जायगाया जाबाय जन उदालगुरिनिया आगष्टनि 26निफ्राय जागोन लोगोफोर 26 आगष्टनिफ्राय स्टार्ट जागोन सेप्तेम्बरसिम आरो नोंथांमोना कन्टेक्ट खालामना फैनो हागोन। बेनिफ्राय फर्मखौ बहा मोनगोन होनोब्ला नोंथांमोना फर्मखौ एबसु अफिस एबा आनसलिक एबसु अफिसाव नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै साबमिट होनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना 26 आगष्टनिफ्राय रिलियाव थांनो हागोन एबा नोंथांमोनखौ कचिं होनाय जागोन आरो बेखौ अर्गेनाइज खालामदों बिटिआर गभर्नमेन्टआनो। नोंथांमोना बाहागो लानो हागोन जेरै नोंथांमोना कचिं मोनगोन ट्रेनिं मोनगोन बेनिफ्राय बोरै रानिं खालामनांगौ बोरै एग्जाम होनांगौ दा बेफोरखौनो गासैखौबो बेयाव फोरोंनाय जागोन। जाय नोंथांमोना इन्टारेस्टेड थ' नोंथांमोना लानो हागोन। स' बिनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि आपडेटआ नोंथांमोना जायगाखौ मिथिखाबाय उदालगुरि कलेजनि प्लेग्राउन्डआव जागोन। थ' बे जाबाय जन उदालगुरि अनलि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। बेनिफ्राय नोंथांमोना नन बिटिआरब्लाबो नोंथांमोना रायलायनायनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हागौ। थ' बेखायनो नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै रायलायहरनो हागोन। स' बिदिब्ला लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना मोजां मोनदोंमोन लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।